सुदेम, नों दा मा खालायनो सानखो? बेखौनोथ' फामे साननानैनो मोनाखै आङो। रादायालाय माथो होननानै बुंदों? रादायाथ' बुंदों बेथ' लांनो हागौ, नाथाय बेयो दा पाटनायावसो दंहैना खामानि मावहैनो। ए, नोंखौ मा गाबोन नायनो फैमारगोन नामा? औ, आं बेखौनो टेनसन जाबाय दं, मा खालायनो आं। रादाया न'आव थानायमोनबाथ' थांसिगौ आङो। लिंहरदो आरो रादायखौ होनब्लालाय। फैगोन होननानै बुंदोंमोन बियो, दानसे उनावसो। ओमफ्राय नोंखौ नायनो फैगोन सेंग्रायालाय माथो मावो, अबेनि? आं सोङाखै। माथो नोंसिनि आइयालाय मैया जोंनि न'आव फैनानै नोंखौ बे दानावनो हरगोन होननानै बुंदों। आइजों रायज्लायबाय थानाय खोनादोंमोन आङो। मा? आइया बिब्दि बुंदों? औ बुंदों, आं खोनादों। आंनो बेबायदि रावबो जेबो खोन्थायाखै न'आव। होमब्ला आं रादायखौ माबोरै फन खालायनांसिगोन? थाबनो फैनो होनांगोन आं रादायखौ, नङाब्ला मालायजोंसो जुलि जानांगोन आङो। थाबनो फैनो हो आरो। औ। सुदेमाइ, सुदेमाइ, फै ओंखाम जाफैदो। नै अमा बिबुजों नारजि संदों आङो, फै। आबै, आं लिंहैगोन आनैखौ। आयौ आबै फिसाया, नों लिंहैनो? थां, आनैखौ लिंनो थां। औ जागोन। आनै, आनै। आलासिफोराबो 2 घन्टासोनि उनाव मोनफैसिगोनानो खोमा। आबै! मा जाखो आबै? आबै, आनैया गाबबाय दं। ए, आनैया गाबदों? औ, गाबबाय दं। गथ' गथायफोराबो बिमा बिफानि बाथ्राखौ लानोनो नागिरा। मा जालायखो? ओंखामखौ जाहैफैनो हाया? जाया आङो, नोंसोरनो जाहैसो। नों मानो बेबायदि अख्रा खालायनानै देखायो रानि? आलासिफोरा सफैयैनि सिगांनो जायै लोङै मोजाङै रेडि जानानै थाना। मानो बेबायदि अख्रा खालायो? नोंसोरलाय आंखौ मा बुजिनो? नोंसोर गावबा गावनिखौसो बुजियो। फिसाजोनि दुखुखौलाय, फिसाजोनि लुबैनायखौलाय अबाव बुजिनो नोंसोरलाय? नोंसोर हाजार नायफैनो हो, आं जुलि जाखाया बे सेंग्राजों, मोनथिखा। अख्रा खोन्थिनाङालै गथ'। नोमफाया मोनथिबा लावथिसो लाजागोन नोङो। ला लावथि, बुथारनानै दोन नोंसोर आंखौ। आं रादायजों नङाबा रावजोंबो जुलि लाखाया, नोंसोर जा खालायबाय था। आंनि गोथैसखौ लाना थाङो बेनिफ्राय। थेवबो जुलि लाया आङो मालायजों। माबारै ओंखामफोरा जाहै आरो देलायना था। देलाया आङो। नोंसोर मा जोंनि सनमान जाग्रा नामा? माबायदि गथ' जोनोम होफ्लांखोलै? फिसालायाबोथ' बिब्दिनो जाब्बा जुब्बा बिहामजो लाबोबाय, दा नोंबो बिब्दिनो जाब्बा जुब्बा सेंग्राफोरखौनो गोसोथोलाबायनानै गाबबाय था। खबरदार होनखादो, ओंखारनानै था। गावसोराबा मोजां मोनलायनानै हाबा जादों, फिसाजोखौ मोजां मोननायजों थांनो होआ। माबायदि बिमा बिफा नोंसोरलाय? थां, जाया आङो रावजोंबो हाबा। नोंखौ मा मोजां सेंग्राजों गोसोथोलायबा हाबा हरामोन जोङो? नों बे बेकार सेंग्राखौ जेबो न'आव गैया, जानो गैजा रोङि सेंग्राखौ गोसोथोदों, बिनिलाय मानो हरनो नोंखौलाय? साख्रि मावबाबो, न'आव थानायबाबो, हा हु थाबाबो बेलेग बाथ्रा, जेबो गैया। मा मावना जाहैगोन नोंलाय? मा मावनानै जाहोगोन बेलाय नोंनोलाय? बे समखौ नुनो थाखायनो नोंसोरखौ जोनोम होदोंमोन नामा जोङो? मानसिया सानफ्रोमबो गोरिब जानानै थायो नामा? मा गोरिबा मानसि नङा नामा? अबाव बेकार बिलाय, खामानि मावानो माथो। मा खामानि? बे हाजिरा मावनानै नोंखौ जाहोगोन? नोंजों रायज्लायनो गोसो गैया, थां। खोनासं गथ', नोंनि मोजांनि थाखायसो होनदों आङो, मोनथिबाय? बिमा बिफानि बाथ्रा लायाबा उनाव फस्थायगोन। मोनथिखा, फस्थायगोन। जोंबो संसार नुबोनाय मानसिसो। मोजां मोननाया अरायसम थाबाय थाया, साननैसोल'। जेब्ला गथ' गथाय देरगोन, बैसो जालांगोन, होमब्लानिया बे थाखा फैसायासो खामानि फैगोन। मोजां मोननायाल' थाबाय थाया गथ'। बिमा बिफानि बाथ्रा खोनासङाबा खैफोदाव गोग्लैखायोबो, मोनथिखा गथ'। मोजां मोननायाव एसेबां खाना जानाङा, मोनथिबाय? मोजां गाज्रिखौ नायनानै लानो रोंनांगौ। सेंग्राया माबायदि, मोजां मोननायल'सो जाया।
बस्थायगोन गथ' सम थानायावनो होनदों सोलायबो सोलाय माबोरै देलायनानै ओंखारनानै था रादाय नों थाब फैदो रादाय नङाब्ला आं थांना थानो हानाय नङा आं नोंनि अनगायै थांना थानो हाया रादाय नों माबोरै फै नङाब्ला नों आंखौ मोननाय नंला माबोरै फै गाबदों नोङो दा गाब नों आंनिल' सुदेम आंनि अनगायै नों रावनिबो जानो हाखाया नों टेनसन लानाङा नों दा गाब आं गाबबोनो थांगोन सोरनिफ्रायबा फैसा दाहार लानानैबाबो थांगोन आं नों रेडिल' जानानै था सुदेम गाबनो नाङा गाबनो नाङा मानो टेनसन लादों नों आं थांगोन ना नों फैयाबालाय आं बे मानसिजों जुलि जानो हाया आं नोंखौल' मोजां मोनदों आं नोंजोंल' थांगोन नों जुदि फैयाना थैगोन आङो आंनि जुलिखौ नेक्स्ट मान्थआवनो फिक्स खालायखाबाय नों फैयाबा थैखागोन आं मिन्थिखा बुंखाबाय आङो नों बांद्राय दा सान आं गाबोन थांगोन फुंनि ट्रेनाव नों रेडि जानानैल' था आं नोंखौ जि दिनखालि लिंहरो नों बै खालिनो फैनांगोन नों न'नि मानसिखौ गारनानै आंजों फैनो नांगोन नों हागोन ना हाया नों मानो बेफोरखौ सोंबावदों नों मिन्थिखागौ माथो नोंजों थांगोन खायनोथ' बेफोरखौ बुंबाय थादों आं माबोरै फै नों जेराव लाङो जेराव दोनो बेयाव थाङो दे जागोन दे दोनथ' होनब्ला सुदेम आंना खामानि दङ औ रादाय जागोन दे दोननोसै र' I love you रादाय love you too सना दे बाय इसोर दिनैलाय मा एसे उन्दुफ्लांखौ आंलाय 8:00 जालायलांबाय खोमा आयौ मा जाजोबखो बेफोरलाय आफायो सोर खावनानै लांखो आंनि बुस्थुफोरखौलाय आयौ थाइसेबो फैसा गैला माथो आयौ फिसाजोनि हाबानि थाखाय दोनदोंमोन आं 3 लाख फैसा अबाव थांखो आयौ सनायाबो गैला नामा आयौ मोनसेबो सना गैला आयौ फाग्ला जासिगोन आं थैसिगोन आयौ सोर सिखाव खावना लांखो आंनि बुस्थुफोरखौ फिसाजोखौ माबायदि हाबा हरबावनांगौ आङो आयौ मा खालामोन आं फिसाखौ माबायदि हाबा हरबावगोन आङो आयौ बेसे दाहार दुर खालामनानै आं फैसाखौ लादोंमोन इसोर मा खालायखो नोङो एसेबां दाहार लाबाय आङो खनसनिफ्राय लननिफ्राय मा खालामना हाबा हरबावनो आं फिसाजोखौ आयै बरबाद खालामजोब्बाय आंखौ सोर फाफि बुन्दा सिखावनो नोंलाय आंनि बुस्थुखौ नोङो फाप फिसाला फाप नांगोन नोङो थुइ माथो हाबा हरबावगोन नोंलाय फिसाजोखौलाय बुरैया मोनथियाखै खोमा खिन्थानो र' हाफेल जानानै थैथों बियो थाबनो नै नों साजा खारसनलांबायनो सोरजोंबा मा होनदों आंखौ बुंनाया मालायनि न' खारसन फैयो होननानै मोनदों नै नों साजा खारसनलांबायनो रादायजों गोसथोनायजों गामिनि मानसिफोरा नुदों दे सोरांसेयाव 4:30 खारखोमालाङोनो बेग गिदिर लानानै थफ्ला थफ्लिनो नोंनि सना माना फैसाफोरखौ लांजोब्बाय नों फिसाजोआ आयो फिसा नों मानो बेबायदि खालायखो फिसा साना हौवा नों एसेबां गिदिर खामानि मानो मावखो आइ फिसा नोंखौलाय सोर बुंनाय नुदों आरोलै मानसिफोरा दानिसो खोन्थाफैदों आंनो हंलाया नुदोंनो बिसोरो खिन्थांनायाव फिसा नों एसेबां गिदिर गोरोन्थि मानो मावखो मानसिफोरनो मा होननानै मोखां दिन्थिबावगोन आङो लासिं सिंनो बिमा बिफानि सनमान जाबाय नोङो फिसा एसेबां गिदिर गोरोन्थि मावनायनि सिगां बिमा बिफानि न'खरनि बाथ्रा खेबसेबो सानासै बियो माबायदि फिसाजो बिलाय
बेनिखायनो मालायखौ जेबो बुंनाङा आंखौ खोनासंहोबाय थायोमोन ना बाथ्रा खारसनफैनाय होननानै मोनदों दा फिसाजोआबो खारजाबाय मोजांसो मोनदों आं माबायदि बिफा नोंलाय फिसाजोआ खारसनहैबाय खारलांबाय जेबो टेनसन गैया जेबो गैयानो थौलायथारसै बिखौ बे गैजा रोङिनो हाबा हर आं बिखौ थांखानाय मानसिखौनो लायबावगोन नामा लासिं सिं सनमान गैया बेयाव मा होननानै लायबावनो बिखौलाय बयबो मिथिजोब्बाय थाथसै हाबा जाथसै जायो थांला आङो नोंनि बेबायदि आखलनि थाखायनो जादों आंनि फिसाजोआ बेबायदि नुबाय नों सुदेम आं नोंखौ जेसेबां मोजां मोनो नुबाय नों आंनि साहसखौ आं नोंखौ आंनि अनगायै रावनिबो जानो होखाया औ रादाय बुजिबाय नों आंखौ बेसेबां मोजां मोनो जों सानैनि मोजां मोननायाव आरो रावबो हेंथा होनो हालिया बेनिफ्राय बे बेगाव मा दं बेगाव नों बुंनाय बायदि गासिबो दं सना रां गासैखौबो खावनानै लाबोजोबदों आं न'निफ्राय नोंनि थाखाय रादाय नों आंखौ माब्लाबाबो गारनानै थाङाथ' आं नोंनि थाखाय गावनि बिमा बिफानि मेगनाव मोदै लाबोबाय नों आंखौ माब्लाबाबो गारनानै थांनाङा नोंनि थाखाय आं आंनि बिमा बिफानि सनमानखौ जाबाय मोनसेल' नोंनि थाखाय मानोना आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो नों मालाबाबो आंनि गोसोखौ दासिबाय रादाय नै फाग्लिया बेफोरखौनो सानबाय थायो नोंनि गोसोखौ माब्लाबाबो सेफाया आं अराय सम मोननाय दोनगोन आंनि सना माइनाव I love you रादाय लाभ इउ टु सना